जोंहा दायो नन्दिता आरो आं सानैजों दिनै फार्स्ट टाइम लाइभआव फैदोंना इउटिउबाव। Apa? औ Nih, di दे sana. दे फै दे Ya. लोगोफोर जों दिनै फार्स्ट लाइभआव फैदों। दा सोर फैदो सोर फैयाखै जों बोरै नुगोन दा। Tiba-tiba pada logo gaya malah fainan wasan. फैगोन लासै लासै दै Apa sugo pada video kan? हा Sugo pada video. इउटिउबावबो फैगोन लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर इउटिउबाव भिडिअफोर नायबाय थादोंब्ला जोंजों दसे रायज्लायनो थाखाय इउटिउबावबो फैदो। जों बिफा फिसा सानैजों दिनै एसे लाइभ माने रायज्लायनो होननानै नुजाथि फैदों। Apa? औ Ang जेबो बुंनो हाबा दे मोजां रायज्लाय लोगोफोरजों नाबा serso mana mutange. फैबाव एसे Itu ada gong. दस्थ' खालामनो हाबा नों रायज्लायबा थां माबादो थां बिदि नङा दलर थाबाय था मानसिया। लोगोफोर इउटिउबाव माबोरै माने लाइभ खालामो बेखौ जास्ट खालामना नायदोंमोन आरोना। सिगाङाव आं ओरैनो जास्ट खेबसे खालामदोंमोन। दिनै नाथाय खालामना नायनो होननानै फैदों। बेलाय जोंहा नन्दिता आरो आं बेलाय साथाम लोगो फैदों। साथाम लोगोआ थारैनो जोंनि लाइभआव फैदोब्ला लाइक खालामनानै होदो आरो लोगोसे Lugan peak dong dia. बेलाय साथाम बेयाव नुदोंना साथामबो थांफाफिनबाय। लाइक खालामनानै होदो लोगोफोर। मा बुङो Welcome to live set. लिभ नङालै लाइफ साट बाबा Live site. Remember to go. इयर प्राइभेसि ना आखाइ बाखानोबा And रनाय बेखौ फरायथ' ना बाबा सना by our कमिउनिटि गाइडलाइन दोननाय दोनथ' नों आइजों थांथ' होनबा थां दिनै फार्स्ट लाइभआव फैदों एसे मोजां रायज्लायनो लोगोफोरजों दलद था। लोगोफोर सोरबा लाइभआव माने फैमारदोंब्ला लाइक होदो। जों फार्स्ट बिफा फिसा सानैजों लाइभआव फैदों। Ay, मानसि सासे फैदोंमोन। बेनो साथाम फैदोंमोन थांबाय। दा जोंखौथ' दायो बेबायदि लाइभआव फैनाय रावबो नुफेराखै। आसा खालामहरो नोंथाङा जुदि जोंनि लाइभ सेसनखौ नायदोंब्ला मा बुङो लाइक खालामना होबानो जाबाय। दे नन्दिता नों दिनै फार्स्ट बिलायै बिफांनिखौ रोजाबना होलाय। बिलायै बिफाङै फिसा फिला बेरामाव गैया गिनांगौ सोखानो हायो बिफां बिलाइया गोबां बेरामखौ लोगोसे बेराम मोदैजों थुलुंसि जायोब्ला गुजुनाय जायो गैया मानि मुनि खिफि बेन्दोंजों उदैनि गिनांगौ गैया बौनाय दुलाबनाय नारजि बिलाइया थै थाबथा होयो निम बिलाइजों बिगुरनि बेरामा हामो थाबैनो। जोबोद मोजां। दा बिनि उनाव नन्दिता आं मोनसे रोजाबनि look up look down move your head slowly from right to left move your head slowly from left to right look to the right look to the left look at the front lift your right leg and put it down lift your left leg and put it down and then what mama bend your knees and then try to hop like a frog. Am I right, Mama? I'm right. Very good. Apa aku dong? फैदो सानै फैदों लोगोफोर जाय लोगोफोरा जोंनि बे लाइभआव फैदों बयबो लाइक खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे हायोब्ला कमेन्टबो लिरनानै फोरमायहरदो नोंथाङा बहानिफ्राय माने जोंजों रायज्लायहरदों मानो होनब्ला जों फार्स्ट मा बुङो इउटिउबाव लाइभ फैदों नालाय बे जाबाय माइ डटार नन्दिता खुसि बसुमतारी एन्ड आइ एम हार फादार जोंदाव बसुमतारी इमान दिनाव जोङो इउटिउबाव फार्स्ट लाइभ फैदों आरोना दा लोगोफोर औ नों मागोलै लोगोफोर आंनि आथैखौ मोनसे आबैया सेफायना बख'ना होबाय बख'ना बायबा अन्ना मोननैखौ डेन्टिस्टआव नंगौ बिनिखायनो दायो नोङो मा बुरै जाबाय
Langgar. लांगबुरि जाबाय दा Apa? Hasunah mana yang? बिदि नङा हासुनाय खिनाय बेफोरखौ एसे हमथानो हानाय बैसो जाबाय नोङो Hampir खिनो ओंखारदोबानो खिनो थांबा जाया नङा हासुनो ओंखारदोबानो हासुनो थांबा जायाबा एसे हमथानो हानांगोन बेफोरखौ Ya lawan dah. गोसो हमथानो हानांगोन जोंना पेसेन थानांगोन मिथिबाय दे होमबा थां दसे थांना थां जेबो खालामना बे गोलैगोन मबाइला थां थांनाय थां बिदि खालामना ए बाबा बिदि नङालै सना थांनाय बेनोथ' गोख्रै फै ए दुस्थ' जोंहा सना फिसाजोआ दुस्थ'थार गाजियानो जा लोगोफोर गोबां साननि उनाव जोंहा बिफा फिसा सानैजों इउटिउबाव लाइभ फैदोंमोन आसा खालामहरो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायो आरो जोंखौ जेरैबो सापर्ट खालामबोदों गाजियानो जा जों नन्दिताके परिबारनि फेमिलिया जेरैबो नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन बिखेखय आं गथ' उन्दैफोरखौ थुलुंगा होनो थाखाय नन्दितानि फरायनाय आरो नन्दितानि आगै तुपुसनाजों गेलेनाय न'खरनि बायदि बायदि थासारिफोरखौ लानानै आं भिडिअफोरखौ लाबोबाय थागोन जाहाथे जोंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोजां खोथा बाथ्राखौ सोलोंनो हायो गासैबो लाइक खालामाखै जों इउटिउबाव जिर' जाबाय थादों मा होनदों लाइकआ मा होनदोंबा लाइकआ जिर' जिर' दा होगोन गोदान नालाय बोरै लाइक होनो नों मोजां मोजां बाथ्रा बुंब्लासो लाइक होगोनलाय लाइकखौ ओरैनो मोना नङाबा गोरोन्था लोगोफोर दिनै जोंहा माइसाया डिसेम्बरनि 10 तारिखआव जोंहा माइसाया पास मा जाबाय नंगौना पास जाबाय पास फैबाय आरो लाइफआव बेबायदिनो बांलांगोन आसा खालामो उननि समाव जोंनि बे लाइफआव फैनाय लोगोफोरनि अनजिमा बांगोन दायो 7 जाबाय दलद था बाबा ननिता दिनै एलफाबेटखौ मेथाइ महरै खेबसे WXY Now I know my ABC next I want you sing with me wow जोबोद गोजोननाय थाबाय जियानो जा लोगोफोर नोंथांमोना जुदि जोंनि फेसबुकाव थांनानै जोंनि भिडिअफोरखौ नायो इउटिउबावबो नायफैदो जोंखौ मदद खालामदो आरो जों जेरैबो गावनि गथ'फोरखौ अननायजों लोगोसे मोजां मोजां गियानफोरखौ फोरोंनो नाजानांगौ मानो होनब्ला जों जेसेबां मोजांखौ दिन्थिगोन एसेबांनो मोजांखौ सोलोंगोन गथ'आ फोरोंब्ला रोङा दिन्थिब्लासो रोङो बेनिखायनो जों गाव मोजां आसार आखुखौ दिन्थिनो नाजानांगोन खोथा बाथ्राफोरखौ जोङो दिन्थिनो नाजानांगोन गेलेनो फरायनो बेफोरखौ जों दिन्थिनो नाजानांगोन अब्लानो गथ'आ रोंगोन आरो दै दे बुंलाय फैगोन बाबा फैगोन लासै लासै दिनै फैया गाबोन फैगोन नाथाय जोङो मोजां मोजां भिडिअ बानायनांगोन नङा होमबा औ दे बुंलाय बेबि मानसि नालाय दा बियो मानो गाबदों बेखौ फोरमायनोबो हाया नालाय नाथाय जोङो बियो गाबोब्ला माबा मोनसे खस्थ' मोनदों नालाय माबा मोनसे असुबिदा मोननानै गाबदों होननानै जों सानो आरो नङा होमबा औ दे बुं Letel gedandeng samusu dunisi nunga. माखो Letel gedala wajin. बेखौ बुंनो हामा Ama sudah mana? दा सुना बिदिबा नंखाय बुङोना नोंमारगौ बुङो आङो दा हमनो हाया नङा दे थांदो दा लोगोफोर फिसाफोरा बेबायदिनो दसेयावनो खिनो ओंखारो हासुनो ओंखारो जियानो जा लोगोफोर जों फिसाफोरखौ जेरैबो अननांगौ फिसाफोरजों जों गेलेनो नाजानांगौ आं जेसे हागौ रेगुलारलि गथ'नि फरायनाय भिडिअखौ मोनफा मोनफा लाबोनो नाजागोन नोंथांमोना खालि गावबा गावनि गथ'फोरखौ नन्दितानि भिडिअफोरखौ दिन्थिनानै एसे गोसो गुदुं खालामनो नाजाब्लानो जाबाय मानो होनब्ला जों गथ'फोरखौ जेरैबो फोरोंनो नाजानांगौ आरो मा बुङो गथ'फोरखौ जों जेसेबां मोजां मोजां बाथ्राफोरखौ फोरोंगोन एसेबांनो लागोन आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि गथ'खौ नों बेखौ हाथारनांगोन बेबायदि बुंब्ला जाया गथ'आ बे समाव जेबोखौनो बुजि मोननाय जायाखै मनिका हाय सिस्टार दे फार्स्ट कमेन्ट फैबाय हाय हो मनिका
हाबा दा बबेनि जाखो मनिकाया मोजां बिथिनाय मोजां ज' अबा सना हाय लोगोफोर how are you हाय लोगोफोरनो हाय लोगो हाय लोगो मनिका आब' how are you होबा how are you नों दायो फार्स्ट फैबाय आरो funny thing a kid has said to you at sticker sorry I didn't understand Monica. Mama message penditai Janjan Nandita Monica is our first friend who sat with us in our first live session okay come mama don't go away no mama what happened I don't dear friend she is my daughter she is my deal and she has a sister दिल जुता mama जुता what's मेरा your प्यार जुता जुता mama please tell me what's your sister's name nanti ini kusi bersemutra and Nandini is my Jan and you are my deal okay mama do you know what is deal deal means heart okay दिल जुता जुता मेरा प्यार जुता जुता Oke ma जों दोंसे बर' मेथाइ रोजाबनि ना दे 1 2 3 apa no boleh oleh kasih boleh no बाबा जोंनि मेथाइआ मारै बानायनाय होमबा दे समनि फाखनाव बिदिन्थानि गेलेनाय समान नङा बुहुमाव सोरखौबा सोगाबो सोरखौबा मिनिहोयो सोरखौबा सोगाबो सोरखौबा मिनिहोयो जिउनि गुमुरखौ मिथिस'आ नोंनि आंनि बरादखौबो मिथिहाया जिउनि गुमुरखौ मिथिस'आ नोंनि आंनि बरादखौबो मिथिहाया mana Monica फैबाय थादों मनिका गैया बुंहरदों राङापारानि साबायखर थाबाय मनिका बिनानाव होमबा बिथिंसो हरदों kon Haya dan राङापारानि आगैया थेंक इउ आगै जोंनि भिडिअफोरखौ नायना होबाय थाबानो जाबाय गोग्लैगोन मबाइला गोग्लैबा बायगोन सना बायनो हाया औ apa aku tincangnya दसे था जिउनि गुमुरखौ मिथिस'आ नोंनि आंनि बरादखौबो मिथिहाया लिरनाय थायो रोखा रोखा जोंनि बे खाफालाव apa मनिका गैखौ खोन्थाहरलाय नन्दिता जों बबेनि जों तेटलुगुरिनि हाबा भकतपारा पुज अफिसखौ बुंलाय भकतपारा मोजां बुं भकतपारा मामा बिदि नङा दे मोजां बे आब'आ माने भकतपारा नन्दिता बा आइनो खोन्थानाबानो रायजागोन दे बुं मोजां बुं भकतपारा बिनानाव जोंनि न'आ उदालगुरि जिल्लानि भकतपारायाव आरो नोंथांखौ राङापारानि होननानै आं जोबोद माने गोजोनबाय जों जेरैबो गोसोआव थागोन मानो होनब्ला नों जोंनि लाइभ सेसनाव फार्स्ट फैनाय जोंनि लोगोसे बिनानाव गोजोननाय थाबाय बेबादिनो जोंखौ सापर्ट खालामबाय था जों सासेबो फैनाय नङा होननानै सानदोंमोन दाबो जोंनि बे भिडिअखौ 17 लोगोफोरा नायदों जोबोद गोजोननाय थाबाय औ बे मनिकाया माने फैबाय थादों जोंनि भिडिअखौ नायबाय थादों आरो माबाया आब'आ थेंक इउ आबा थेंक इउ आबा जों बेबायदि टुगेदार माबा खालामनाय जोंहानि माइसानि मुंखौ सिनायो आब' नोङो मिथियोना होननानैसो सोङो आबा मिथियोना आब' आंनि आगोन नामखौ समायना मा खबर आदा मा खबर समायना बसुमतारी थेंक इउ समायना बिउटिफुल बिनानाव जोंनि खबरा मोजां आरो नोंनिया माब्रै खबरा बेखौबो फोरमायहरदो मनिका आगैयाबो खोन्थाहरदो नोंथांनि खबरा माब्रै दुर्गा मा जाबाय मारै सोरबा दुर्गा मा मनिका मिथिया आगै नायबाय थायो आं थेंक इउ टुपु सनानि मुंखौनो आब' मनिकाया सिनायनो थेंक इउ होबा थेंक इउ
साइमा मोजां आदा आंनि आगैखौ दिनैसो समायना माने बिउटिफुल माने एट्रेक्टिभ नङा होमबा बा awesome दुर्गा मोजां मोनो मालाय बिमाया होमबा दुर्गा माता बायदि साजायदों रा दे आगै गोजोनबाय नोंथांनि खौरांखौ मिथिनानै नन्दिता देनाय आगै नोंनि आब'मोननि सिगाङाव मा बुङो 8नि टेबोलखौ फरायनो खोनासंलाय दे 8 ना 8निखौ दे हाय नुलां देना नों फरायना होनांगौ हाब्लाबो जों खामानिखौ गले मावनांगौ जाहाथे आरोबो जों खामानियाव एक्सपार्ट जायो मिथिबाय दे 8नि टेबोल फरायलाय 8 into 1 8 into 2 16 8 into 3 24 8 into 4 32 8 into 5 8 into 5 48 into 6 48 8 into 7 56 8 into 8 64 8 into 7 8 into 9 8 into 9 72 8 into 10 80 very good दा नोङो आरोबो फार्स्ट बुंनो हानांगोन apa दे बुं बियो मानिबा सिन्दुर आरो व्हाइट कालारनि बुस्थु दुर्गा माता बिदि जादों दुर्गा माताखौ मोजां मोना मोना मोनो बुंजायोना दुर्गा माताया रागा जोङोब्रा गाज्रि मावबासो रागा जोङो मोजां मावब्ला अनो मिथिबाय दुर्गा माताया मादि बिथिं मिथिलाय बा हाफेना मिथिबाय मादि मिथि दुर्गा माताखौ आबो मिथिलाय समायना आबो आरो मनिका आबो थेंक इउ गासैबो थेंक इउ समायना आबो नों मादि दुर्गा माताखौ खिथा हरलाय देना दुर्गा मातानि गानखौ रोजाबनायबा अनिले कासिरबाजा आसुरबाजा नगेना सातको बाजास नमागने नमाजे हेलो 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 मा दुर्गा मा बोलो दुर्गा मा मादे दुर्गा मा साखनबा दुर्गा माखौ मोजां मोनोरा बिनिखायनो आब'आ समायना बसुमतारी आब'आ प्रफाइल खालामना लादो आरोना जियानो जा लोगोफोर जोंनि बे भिडिअखौ सोर फार्स्ट लाइक होबाय फोरमायहरदो सा 25 लोगोफ्रा नायदों नुदोंनाबा सा 25 लोगोफ्रा नायदों मिथिबाय नखरां सेर दाउ खखिलिङा रायज्लाय हरदों हनै बर' बिमानि रावै आबा गोग्लैगोन मिथिबाय दहाय फासखौ आं मायाव थांगोन बहा थांगोनथाय दे नखरां सेर दाउ खखिलिङा रायज्लाय हरदों हनै बर' बिमानि रावै आबा दे बुंलाय फिसा देनाय गोदै फिथाइ गोखै फिथाइखौ हाया बायदि मोनदों नोंखौ गोदै फिथाइ गोखै फिथाइया आरो भाद' फिथाइ जायो देहायाव गोबां मेलो दायो बेलो गोमोन फिथाइखौ गोसोमा नङा मोस्रोमा जायो गांखौआनान सिखिरिया भालो बिलो थेंक इउ बिदि नङालै बा नाय आदा माखौ नाइस बडुसां लैथोसार ब्रह्म खुलुमहरबाय फंबाय मा खबर नन्दिता जोंहा नन्दिता गोबां दुस्थु जाबाय दलद थाथारा बैनो मा खालामहैदो नायलाय ओइलाय आर्टकुवेक फैदोंमोन लोगोफोर जोबोद गोजोननाय थाबाय लाइभआव नोंथांमोना दान्दिसे नुजाफैनायनि थाखाय आंहा दा मोनसे क्लास दंबावो बेनिखायनो आं लाइभ सेसनखौ एसेयावनो दोनथ'नोसै बेबादिनो सापर्ट खालामबाय था गोख्रैनो जाहाथे जोङो 100K माने साबस्क्राइबार गेन खालामनो हाथों इउटिउबाव नन्दिताबा लोगोफोरखौ एसे माबा खालामफाय बा वेट खालामफाय बाय बिदिब्ला जोंहा मनिका आगै समायना आगै लैथोसार बिकि गुप्ता गबिन नार्जारी all of you love from our bottom जोंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरबाय दे बे दिनखौ सापर्ट खालामबाय था बांग्रि फै दिनै बांग्रि दे बिदिब्ला बाय होदोबा बाय बोरै फोजोबोबा दायो लाइभखौ रोङा बिदि खालामना होनोसै आरो ना मादि फैयाखै होनबा बांग्रिया बिदिबा दायो मादि खालामगोनथाय बेयाव होगोन नामा लाइभखौ आरो इउ वान्ट टु